आंसे सिगां सानाय रगलाय नांमानि कग साइ थांबाय था जोंनि एक्स प्रेसिडेन्ट जतनिसाय नांमानि कग मिरुनो साइ थाना रखा जों जे कग सामानि रुनो मैद मानारनाय दिनै आंबो अमा बायदिंता प्रग्राम फैलाव जत बमति डिस्ट्रिक्टनि वाइटेफ नि लिडार्स रबाय मालायखा अमरपुर कनिपरे लागिरियाव थांफिथा आरो सयता बिसिनि जत लिडार्स बाय मालायखा दिनै मिरुनो रपाय था जों जागा जागायाव ताबो अमा हाइके प्रग्राम खाय दंमानि गायसानो चिनि नाहरमु चिनि थांसानोते जों ग्राक मा खायनाय दिनै जों विलेज कमिटि इलेक्शन दमानि बाबै खायजाया आनसे सिगां सानाय साखा चिनि विलेज कमिटि ओ चेयरमैन ते मेंबर अफ काहिकेसि फाइनेंस कमिशन ते प्लानिंग डिपार्टमेंट ने होते रां रखजाल दिनै लामा हाया दिनै कारेन्ट गरै दिनै दै नुजानाय गरै बन सानानि बागै जोंनि विलेज कमिटिनि चेयरमैन अफ गावनि नाम बर'नि सय रजाके डीएम अफिसाव थांखांखे ब्लकआव थांखांखे सि रां मावो दिनै जोंनो अमाहायखे सावानि सासे सुजुग रलिया हायसि सिस्टेमेटिकली जों बुजिनांगौ सिस्टेमेटिकली जोंनो जोंनि प्रसारनो सोग्लोनानि बागै अमाहाय प्लेनिं खायदों दिनै बीजेपी नि कुनो नेता जोंनि प्रसार निंथो वादेंथो बिसि इलेक्शन खायनि मसुया जोंनि प्रसार अंके निजे साक्षात थोंजां मानिनो सिया हायसे अर जागा बोर्ड खांके ओ आम साइव लामा हांके तिप्रा मथासिबि देहिनैबा जत नहिने बिले किन्तु बीजेपी नि नेता राव बुजिया हायसे विलेज कमिटि बोर्ड खांके जोंचे खांके ताबुनि हायके मातंया खानाय बसिबि सिपरनि वान समु दिनै बीजेपी नि नेता राव तमा सामाखाबा मोनसे सामाया बरं जोंनो सगमावानि बागै प्लेनिं खायदों चिनि हा न पर्यन्त बरं चिनि हा हिंगो सैतंहा आगरतला मालिके होनि साइतं बरं देबा मार्जार एग्रीमेंट खायमानि निराव जतन खोनाजाक चिनि महारानी कांचन प्रभा देवी जी दिल्लीनि सरदार वल्लभभाई पटेल आफ्रोनि स्वराष्ट्र मंत्री ताबो अमित शाह तमानि हाय होम मिनिस्टर आफ्रोनि होम मिनिस्टर बाय सय खायले दे सय खायले सिबाबा मालिक बाय मालिक ने सय खायबिले चिनि महारानी कांचन प्रभा देवी नि बुसुक ताकसिनि बुबाग्रा प्रदुत गेसबा न फांखाबा न फांसिनि महाराजा जों दिप्रासा बसि आगरतला मालिक के होनै सोंतों आगरतला मालिक जोंसि दिप्रासा उदयपुरनि मालिक जोंनो दिप्रासा जोंनि उदयपुराव सि बोसोर गोदो राजधानी थांखा जोंनि राजाराव बोसोर सासन खायनांखा जोंनि महाराजा धन्यमानि कसं अरमांसि राजधानी उदयपुराव ताबकसि आगरतला थाङो बे उदयपुरनि मालिक साबा जों दिनै बिसि इलेक्शन खाया जोंनो रां फैसानि सोग्लोक दङवानि बागै बर'नि चादियावमोन 4.5 बছर दिलेदो अरक खमफैनो थांदो खमफैलोंनि पश्चिम खमफैलों केनो वाजिरनि बिस पंचायत बोदुं यां नायले दले 1 बছर हर बासा लायथामो दिनै जोंना के सोग्लोक दङ हायसि हानिबाबो जोंबो ताबो थांसा मांनाय हायसि जोंनो खागै दंमानि चिनि एकर्ड यांमानि बांलादेश नि दिनै फायो बरखे जागा मावो बांलादेश नि दिनै फायो दिनै बरखे रेशन कार्ड मावो बांलादेश नि दिनै फायनाय बरखे दिनै साख्रि मानाय जोंखे अरन जुग आसाय फायो चिनि सुसुनि चुसु अर दं जोंनो के बरखि सिलिया खिसखा कालिया जों दै माहायखे बोसोर गोदो मातनाय हानिबाङै चिनि बबाग्रा हाय लिडार दिनै फाय दङ जोंनो फेवनानि बागै चिनि बोसारावनो भबिष्यत गाहाम सोनानानि बागै दिनै चिनि बोसाराव जाहाथे लेखा फरायनायनि सुजुग माथों गाहाम साख्रि माथों अमसि चिनि बबाग्रा नायो दिनै जों गोबां बर'
lekha porinani sujug maya bikra khangra rega thanglai matom temani bagoi borok ge tini phaibe tini sujug mawo joto government ni facility borok mangno nai pebi sohoro tongoi sohoro phaibe hani bagoi jeng thamsa khlai jobak khalai nam biro koik din no nukhna social media o nini Facebook ro nubai khna je monodon tripura hnoi rabat nam phaja mani kri khna bai kya sapro belunia ni ang thangoi nai kemya pro ঠিক boni gangda ni ke wajui ni bono ke tampaya bono ke tampayu ti prasan no simi tampayu bono ke tampaya nge tini monodon tiri prai tampaja kha teni dinoni ni tampaja na teni dinote khongsa ni tampaja na sun thansa ke soba khai ni na ngai haji sun jole ni na ngai ni noro bu tampaja na haji tini chini bobagra phaimani pore chini ti prasa thansa ngui confidence bare ngui jeng tabok soba khai yokna ni phaitin thangtong nirok joto ni chibu agi tiujes ti edc soba khai pro boroni na mobile phone tongo na communication tongo na boroni lama kaha tongo na rangpui ja tongo to phanu poro to phanu phiokna ni bagui soba khai edc sinai kalangkha edc mana ni bagui 17 বছর nangkha 17 বছর পরে সিং এডিসি মাও তিনি বড় এডিসি সাইক্লাং ইয়াকে তিনি আং এডিসি ni সিএম ইয়া খামু এডিসি বিসিও তাবক সং প্রটেকশন ইয়া খামু এডিসি মানে তি প্রাসানি বাগৈ খম ও আং সয়ো বুই মাহায়া বৈ চাকরি মায়া হनै রজা তং তিনি হানি বাংসি সং তাবক ও জায়গা সেক মুই তং ফাদার হানি ফায়া খলাইयो তিনি जों বনতেই বুতরা খাইনানি নাंनाय जों एडिसिनो ते गई एम्पावर बारे रोनी बागै चबा खाइनि नांनाय आजके सि जों उन्नति नाय चिनि रां पैसा गोनां नाय जों चिनि लामा गाहाम खाइनायनि बागै चिनि तेबो फान्दै गाहाम मानानि बागै जों चबा खाइनि नांनाय आर बनो चिनि बुबागरा ताबो ति प्रासा एकor डिबिसिंति आदाय खाइनायनि बागै सादेव तंगु ति प्रासा एकor माके सिबा हानाय बा ति प्रमथा सिमि दे हानाय BJP ke aro dulza ya boro giti prasaya dini hane mangoi ne saraya chini daram poro song orang ke tapor ma ke sapene dini tui baglai bazaro phaibai daram poro ekdom mane ok karak sapene agotola thang ke agotola malik ke saraya angra poro agotola malik ni bo saraya hasi dini jeng saragu ga aro nu phelai mu dini ti prasa ekor ni bagai bobagra soba khai tongu ti pramotha soba khai tongu ti prasa ekor merger agreement khai mani chalo sum agortola bo soba kotor khai ne hasi no ne kasigang am chani ti balai am chani jo tunu sung no ni jo to boroma no khana tani ke chung apro phunwani nangai merger agreement chini maharani kanchan prabha devi bharat bai daimani di आपन यो फुनुंगना नानै ओरो हानि मालिक सेबाबु जोंसि हानि नक फांसेबाबु जोंसि चिनि रानि सय थाइमानि बागैसि जों इंडिया ओ दाइजाबु ओ जिनिसटा जों जतनो सिरनि नांनाय जों आगे भारत बर्षआव गुरै ताबो महारानी कांचन प्रभा देवी 1949 नि 15 अक्टोबर आफ्रो सयरो लाइमानि बिसिंतिसि जों भारत बर्षआव हाव ओ हामानि दिनो जों जत ति प्रासानि लोकरनो सिरलायने हानि मालिक जों ति प्रासा हाइनि फुनुंगना ते चिनि अधिकार जोंनो मारनाय होनो दिनै आगे सिपेमनि आमलो जोंनोबो चिनि बुखुराव रं फेजा खांके थानाव थांनो एफआइआर खायराया गिरि जागोन अमा एफआइआर ओंया केस रमाया हाइ होनाय हो जागोन दिनै महाराष्ट्रनि आमलो चिनि बुखौ आगरतलाव हयरानि खायजा हांके जों लगे चिनि वाइटिएफ दिदाबले थाङै अमरा एफआइआर मा खायने बास लगे ता एफआइआर खायजो इगे अमा जों थानसा खांके जों दुप्लाय नु बनि प्रमाण थानसा तंखे जों yok samamaनाय ताव निरक्सि मावा सुना हायसि चिनि बसानि बबिचर चिनि जेनारेशननि बागै
जों ताबाव थांसा उंगै जबा खायखाय हिंखे बसखाङाव जों yok sama mana salsa गोबांखा सिनि थै थांजा दसर देब सिपिएमनि आमल फादार हानि फायनाय बांलादेशनि फायनाय दङ नैनि भारतबर्षनि मध्य प्रदेश हाय आन्दामान हाय रगतलां थांनि नायखादो आंनि जिबि हस्पिटाल नि रखना बाहायनाले जिबि पद आफरनि स्वराष्ट्र मन्त्री बहुत लां थांनि नायखा बसि सिपिएमनि नेतारो लामाओ आथ्रमुराओ बरमुराओ मुंगिया कामिओ नैनि जत नेशनल हाईवे लामाओ अरसे आसो लायला रको लायला हा सिनि बुसाक्सि गारि फेरेवै लायरदि जनो बुथादि आजकेसि उवा जेरो न फातार हानि फायने बांलादेशी रो न नोंतलां मानाय हायहनि हो तमाय साजा कासिबेन रो बरसि जनो माइबना ने फोरोङो कृषि खायनाय ने फोरोङो बर न रय रहला हायके जों माइमासे खानाय माइबन ने रिया खानाय बर न अरनि तलां मांगला गेबासं ज थाङै कासय बेहे दे चिनि नाय जुसुरो आरो थाङै हाथाय गतरो थाङै रकलाय दंना हायके आफरतरां थांजा खामो आजके जों दाबो अरनिओ बरक गोबांखौ के चिनिनो मुख्यमंत्री चिनिनो मंत्री चिनिनो अफिसार मिजोराम हायके नागालैंड हायके जों शासन खाय दङ खामो अमसिनि ऐतिहासिक बोर्ड हायबाङै जों दाबोनि जरा महाराज हाय नेता तंगनि जराओ जदि जों बोर्ड खायो चिनि ति प्रासानि अधिकार जों नारमाया हायके जोंबो साजानाय दै 25-30 बছर करे आफरनि जरा महाराज हाय नेता तंप्रति प्रासार जत लगे रखाके जों yok sama माखामों हि साजानाय हायबाङै निराव जतनो नव थाङै सामों थांदोतै हो थांदोतै रेगा थांदोतै जों मा सालायनाय चिनि बुसानि भबिष्यनो नाहरै जों सि रेगा थांनाय दंफानो चिनि बुसा जाते मा तांयानातै हायहनै समाय ताङै चिनि बोबाग्रा नेतृत्वे जों yok सानानि बागै जबा खायमेनिबो सामिल खायनायनि मा कबावलायनाय गियान आसो कक गोबां सालिया आसो निस्थिं 15 तारिख अक्टोबर जों जतनो नखालायनाय थांलायनाय आगरतलाव जों प्रमाण दलायनाय हायसि चिनि हानि मालिक आगरतलानि मालिक त्रिपुरानि मालिक जों आरो जागोन थाङै जेरै खावै फुललायनो नाङै आसो निस्थिं जतनो हामबाय खुलुमखा बोबाग्रायाव लथ